Papa, nangni to paper be first time Christmas. Abroad थांनो थाखायबो opportunity बो मोनबायमोन आङो किन्तु खुलुमबाय रायजोफोर I hope you all are doing well. तो दायो आङो एसेनो दिनैहाय Sunday नालाय डिउटिबो अफ दिनैहाय तो बेखायनो आङो एसेनो वाक खालामनो फैबाय दायो इभिनिं वाक बेसे न' सिङाव थानाय आरोना boring मोनलायलाङो डिउटि थाबा डिउटि थांबाय डिउटिनिफ्राय फैनानै आरोबावनो बेबादिनो फिसाजोंबो टाइम होनांगौ बिनिफ्राय आरोबावनो ओरैहाय दखनानि थाखायबो अनलाइनाव जिरायनांगौ तो बेफोरबादिनो टाइमा थांबाय थायो तो आं दिनै बेखायनो सानबाय एसेनो आङो बार जानानै फैनोसै वाक खालामहैनोसै होननानैहाय ओंखारबोदों तो नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नायलांदो बिराद मोजांनो नै वेदारा दायो गोजां बोथोर हाबबायना जोंनि बेजोंथ' दाखालिनिफ्रायनो अचानक बिरादनो थान्दा गोग्लैदों आरो नोंथांमोननि थिं माबादि वेदारा नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन बेवहायनो केम्पास सिङावहाय एसे बेरायनोसै आङो वाव नै बिबारफ्रा जा मोजां सिरिनानै थाजोबदों आरो नै वाव नोंथांमोननिजोंहाय मा होनो खायफाया सुमफ्राम ना माबाबो होनोदां आंनि बोरायाथ' बिदि होनो सुमफ्राम ना माबा आयै ओरैबादि थायदों नै नायलाय नै हालथि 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 हालथिनो एथ' बुरजा गोगोम थायखादों फिथाइया दालाय मोनसेबो बाद गैया दसेनो बेबादिनो नै गिदिंबायदों नायदो नै बिराद समायना नै बिबारफोर गायफबबायदों आरो केम्पास सिङावहाय जा समायना नै बेलेग बेलेग नाम दंना गासैनिबो थ' नै जा मोजां बेबादिनो दानसे ओरैनो सम सम गिदिंनो गोसो जायो आरोना गिदिंफैबाय आरो नोंथांमोनजोंहाय बुंनो गोसो जायो माखासेफ्रा माने जायफ्रा मिथिया आरोना थ' गोबाङा जानो हागौ इन्सपिरेसन जायो आरोना थ' बेबादिनो नार्सिं फरायनोब्ला नार्स मावनोब्ला नार्स जानोब्ला माब्रै मा फरायनांगौ मा प्रसेस गोबाङानो मिथिया थ' नोंथांमोननि थाखाय आं बुङो बेखौनो फिलआप जायो एग्जामिनेसन गभर्नमेन्टनिफ्राय जायफ्रा फरायनो गोसो बिसोरनि थाखायबो एग्जामावहाय जिरायनो थाखाय ओरैनो जुन जुलाइ आगष्ट बेफोरनि गेजेरावहायनो जायो आरो फर्म फिलआपफ्रा थ' नायबाय थानांगौ बेखौहाय वेबसाइटफ्रावहाय थांनानैहाय थ' जेब्ला फर्म फिलआपनि समय जायो अब्ला फर्म फिलआप खालामनांगौ आरो जायफ्रा मने करो बायहेरायावहाय फरायहैनो गोसो प्राइभेटफ्रावहाय थ' प्राइभेट इन्सटिटिउटनि गुनेहायलाय नोंने बिएससि जायफ्रा फरायो थ' गेजेर माखावहाय बिएससि डाइरेक्ट फरायनायनि गुनेहायबो एग्जाम जिरायनांगौनि दरखार जादोंमोन थ' दाबा बबेसिमा आं बेखौहाय एक्जेक्ट मिथिया जोंनि समावहायथ' एसे बेलेगमोन नालाय गासैबो सिस्टेमफ्रा नार्सिं फरायनोब्ला जायफ्रा नार्स जानो गोसो मा होनो फार्स्ट अफ अल जिएनएम पोस्ट बिएससि बिएससि एमएससि बेफोरखौहाय फरायनांगौ आरो बेफोरबायदि डिग्रिफोरखौ फरायनानैसो नार्स जानो हायो प्रफेशनेल नार्स जानो थाखाय आरोना थ' ओरैनोथ' माखासे माने बेवहाय ओरैनो गोरलै गोरलै नार्सिं हम माफ्रावहायथ' माने ट्रेनार माबा माबि ओरैनो 6 मान्थ ट्रेनिं होनाय ओरैनो 9 मान्थस 1 इयार बिदि ट्रेनिं होनानैबो मावो गोबाङा खिन्थु बेफोरो प्रफेशनेलि नङा आरोना मा होनो प्रफेशनेलि इन्डियान नार्सिं काउन्सिलजोंहाय एप्रुभ जानायनि नङा बेफोरो थ' टेम्परारि आरो बुंजायो जेखौहाय सार्भिसआनो मोननै रोखोम जायोना स्टेट गभर्नमेन्टनि ओमफ्रायहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि थ' गभर्नमेन्ट सार्भिस मावनो थाखायहाय हले प्रफेशनेल बेफोरबायदि ट्रेनिं लानांगौ आरो
गोबां मेहनत जायो ओरैनो इजि नङा नार्सिं फरायनायाबो बिरादनो टाफ मानो होननानै बुङोब्ला एन्टार माने गासैबो रोखोमनि जे डिजिज कन्डिशनफोर दङ थ' बेफोरबायदि रग बेमार आजारनि सोमोन्दै प्रत्येकटा डिजिज कन्डिशन फोरनि सोमोन्दै फरायनांगौ जायो ओमफ्राय बिनि चिकित्साफ्रा माबोरै जायो बिनि नार्सिं केयारफ्रा माबोरै गासैखौबो फरायनांगौ जायो आरोना बिनि उनावहायसो सासे प्रफेशनेल नार्स जानो हायो थ' मा होनो ओरैनोथ' हस्पिटालफ्राव मानो थाखायहाय मिनिमामानो GNM फोरखौनो माने बांसिन प्रायरिटि होनाय जायो ANM फोरखौबो माखासे माने हस्पिटालफ्रावहाय लानायखौ नुयो आसामाव माबादि आं मिथिया जोंनि बेजोंहाय बेसिरभाग हस्पिटालफ्रावहाय GNM स्टाफफोरखौनो बेसि प्रायरिटि होयो आरो ANM फोरखौबो लायो खिन्थु ANM फ्रा जाहैबाय बांसिन अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफारिफ्रा बांसिन ग्रासरुट लेभेलावहाय मावो आरोना जेमन कमिउनिटि एरियाफ्रावहाय रुरेल एरियाफ्रावहाय जेरावहाय माने हेल्थ सिस्टेमफ्रा गासैयावबो ग्रासरुट लेभेल माने गामिफ्रावबो मोनहैनांगौ आरोना बयनोबो चिकित्सा नांगौ गामियावहाय बेफोरबायदि ट्रिटमेन्ट होनो थाखाय थ' ANM स्टाफ बा अक्सिलारि नार्स एन्ड मिडवाइफारि बेफोरबायदि स्टाफफोरखौहाय रिक्रुट खालामनाय जायो माने दिनै गाबोन जब मोननो थाखायबो एसेबां इजि नङा आरोना दिनै गाबोन जबनि थाखाय बिराद चेलेन्ज जाजोब्बाय गासैबो माने फरायनायनि संख्याया बांसिन बांबाय ओमफ्रायहाय सरकारा बेबायदि सार्भिसावहाय मानसिफोरखौ बारा रिक्रुटमेन्ट खालामा थ' रिक्रुट खालामालाय बोरैनो मानसिफ्रा जब मोनो आरोना बेबो मोनसे गिदिरनो मोनसे जों पाब्लिकफोरनि थाखाय क्राइसिस आरो थ' बेफोरबायदिनो गोबांनो बेफोरबायदि प्रसेस दङ आरोना थ' माखासेफ्रा माने साननोबो जानो हागौ जे नार्स माने गासैबो एखे लेभेलनि होननानैहाय थ' बेफोरबायदि नङा थ' नार्स प्रफेसनावहायबो गोबांनो फरायनाय दङ माने जेमन खायफाया GNM फरायनायनि दङ खायफाया पोस्ट बेसिक BSc नार्सिंफोर फरायनायनि खायफाया BSc डाइरेक्ट फरायनायनि खायफाया मास्टार डिग्रि खालामनायनि खायफा PhD फरायनायनि खायफा ANM फरायनायनि खायफाया ओरैनो ट्रेनार बेफोरबायदिबो दङ आरोना थ' बेफोरबायदिनो आलादा आलादा जाय जेरैबायदि मा होनो क्वालिफिकेसन दङ बे हिसाबैहाय बयनिबो पस्ट आलादा आलादा थायो आरो सेलारियाबो बेबायदिनो गुबुन गुबुन मोनो आरोना फ्रा डिप्ल'मा खालामनायनि बिसोरो बांसिन माने बिसोरनि सेलारिफ्रा एसे खम जायो जायफ्रा डिग्रि खालामनायनि बिसोरनि सेलारिया बांसिन जायो मास्टार डिग्रिनिया बांसिन जायो बेफोरबायदि आरोना ओमफ्रायहाय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जाहैबाय ना गेदेर डिग्रि फरायनायफ्रा थ' बेफोरबायदि आरो जायफ्रा इन्टारेस्टेड बेनिखायनो फरायनो हागोन मानोना बुङोब्ला जबनि उनाव जब अपरचुनिटिया बांसिन दङ मेडिकेलावहाय मेडिकेल लाइनावहाय मानो होननानै बुङोब्ला जायखिया फरायनानै ओरैनो बेकार थानाय नङा आरो मानो होनोब्ला फरायनाय जोबनाय लोगो लोगोनो नोंने मोनसे अपरचुनिटि दं आरोना नोङो प्राइभेट सेक्टरफ्राव मावनोबो हागौ गभर्नमेन्टआवहाय जुदि मोनाब्ला प्राइभेट सेक्टरफ्रावबो मावनो हागौ इभेन एब्रडनि अपरचुनिटिया दङ जेटा गुबुन मा होनो प्रफेसनावहाय बेफोरबायदि गैयाना जेमन BEd मा खालामोब्ला नोङो एब्रडनावहाय थांनायनि बेफोरबायदि अपरचुनिटिया थाया होननानै बुङोब्लाबो सोलियो खिन्थु नार्सिं प्रफेसनावहाय नों बे अपरचुनिटिया नोंने दङ बेबायदिनो सिगांहाय आंबो सानदोंमोन आरोना एब्रडनाव थाङो होननानैहाय GNM फरायबाय बिनि उनावहाय GNM फरायखांनायनि उनावहाय पोस्ट BSc फरायबावबाय जेब्ला आं सानदोंमोन आरो पोस्ट BSc कमप्लिट खालामनायनि उनावहाय आंबो एब्रडआव थांगोन होननानै सानदोंमोन थांनो थाखायबो अपरचुनिटिबो मोनबायमोन आङो खिन्थु आंनो डिनाय खालामबाय आरो दा ओरै गभर्नमेन्ट सार्भिसावबो अलरेडि आङो नांनानै दंखायो थ' जुदि आं एब्रडआव थाङोब्ला आंनि बिमा बिफाबो दङ बिसोरखौ सोर नायगोन आरोना बेनि जुनैनो गावनि फेमिलिया फार्स्ट प्रायरिटि बेनि जुनैनो दा बेबायदिनो मावनानैहाय सोलिगासिनो दङ इसोरनि अननायाव जोंनि बाबुआनो जोङो दिनैहाय क्रिसमासनि लाइट लागायफैबाय रायजोफोर
Tuh, Papa, nangni kau paper be first time Christmas na, Papa? First time Christmas. Oh, tuh bejung bunga tuh Papa bunga tuh boy ko ba? Ni Papa ya dapat bunga lenga. Wish you all Merry Christmas. Dahil ito Christmas ni month hapay na lai. So, boy ni basim Christmas ni gazanay bauhurbay ng tangman boy ni basim. Pura na babua star ko hay gamubay. Na baba? First time na nga. Merry Christmas celebration kalam na baba. Si Papa. Mama Jang ne. Mama Jang like jung ne baba. तो बेबादिनो दिनैहाय दान्दिसे बेबादिनो टाइम स्पेन्ड खालामबाय आरो नैबे लाइटफोरखौहाय लाबोबाय थ' नोंथांमोनजोंहाय बेखौनो दिनैहाय आं शेयार खालामबाय बयनिबोसिम गोजोन्थों